सारต้องबुंलायखाया थांबानो रक सार खोनाखा बर'नि बर' तामो खालायदों जुर कदमे जे केन्द्रीय सरकार कायसा तिप्रासा मिलायनि थांगोनानि अब्ला आव बाहायगाय चलित आव सायखा कायसे এবং बर' गोबांबा सामुं थांनानै जतनो खोनामानि बिबरन अनुযায়ী तो पजिटिव এবং टाइम टू टाइम होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि सामुं थांनाय आसामनि चीफ मिनिस्टर डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम वो त्रिपुरानि बर'नो एबा हायुं गतरनि बर'नो वो आपडेट जों केबो व्यक्तिगतभावे मो विषय आपडेट खालामनो कगिया तो गोबां मा एक्सारसाइज और खालायजानाय इकोनॉमिक सोशल कन्स्टिट्यूशनल गोबां मा राइट्स नो खबजानाय सेंसिटिव मैटर कक्साबो मोनबो गासै होम मिनिस्ट्रीनि जे प्रतिनिधि आसामनि मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा टाइम टू टाइम ब्रीफ